खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि मावखुलियाव साफाई अभियान हाबाफारि मावफुंदों 15 सेप्तेम्बराव कक्राझार सरकारि फरायसालिमानि बिसायख'थि टेट फोरोंगिरि थिसननायाव दुलाराय बिटिएडि गोजौसिन गेजेर फरायसालिनि थिखा फोरोंगिरि गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों आरो गसाइगाव रेल लामायाव सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव बिटिएडिनि सदर सहर कक्राझार नोगोरनि कटपारायाव थानाय बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि मावखुलियाव सनिबाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि स्वच्छ भारत अभियाननि मावबिथांखि बायदियै दै रानसारथाय बिफाननि मावख'आव साखोन सिखोननि हाबाफारि मावफुंनाय जायो। बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि एग्जिकिउटिभ इन्जिनियार अमरज्योति दिखानि बिथोन बायदियै बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावग्राफोरा नैथि सनिबाराव मावखुलि बन्दनि समावब्लाबो जुब जुब अखा हानायखौ नेवसिनानै बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि सिएसडि मावख' दै रानसारथाय बिफाननि आलासि न' कक्राझार जिल्ला दै रानसारथाय बिफाननि दालाय मावख' आरो दै रानसारथाय बिफाननि लांगोनायाव आखायाव खादा हासिब लानानै दाखोर दालाफोरखौ साफ सिखोन खालामनाय हाबाफारि मावफुङो। मख'नाय जायोदि दै रानसारथाय बिफाननि एग्जिकिउटिभ इन्जिनियार अमरज्योति दिखानि बिथोन बायदियै साखोन सिखोन हाबाफारि मावफुंनाय हाबाफारियाव दै रानसारथाय बिफाननि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावग्राफोराबो बाहागो लायो आरो गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो। এটা কি অফিস? সাব ডিভিশন। ইরিগেশনের স্টাফ নিয়ে পরিষ্কার করে আছে সব ভালো লাগে। অফিস বন্ধ থকাৰ পিছতো আপোনালোকে মানে হাতে কামে আজি স্বচ্ছ ভাৰত অভিযানৰ নামে আজি যেটো 9 তাৰিখ ছেপ্টেম্বৰ আমাৰ এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়াৰ সাহেবে যোৱাকালি এটা নোটিছ দি গৈছে আমাৰ ষ্টাফক এই সেকেন্ড স্যাটাৰডে যেটো তাৰমানে সাফাই অভিযান এই অভিযানত সবে ওলাই আহি অফিচৰ কামবিলাক হেৰি সাফাই কৰিব লাগে বুলি তেখেতে নোটিছ দি গৈছে। সেইকাৰণে আমি ইয়াত গেট টুগেডাৰ হৈছোঁ আৰু আমি আজি আহি অফিচৰ ৰুম কেইটা সাফাই কৰি পেলাই খুব আমি আনন্দিত হৈছোঁ। ঠিক তেনেকৈ যাতে আমি মাজে সময়ে তাৰমানে এনেকুৱা সাফাই অভিযান কৰি থাকিব পাৰোঁ সেইটো আমি কামনা কৰিছোঁ আৰু যাতে সবে এনেকৈ बिटिएडिजों लोगोसे आफां आसामनि गंसेल' सरकारि फरायसालिमा कक्राझार सरकारि फरायसालिमानि 2017 आरो 18 बोसोरनि फरायसालिमानि बिसायख'थिया फैगौ 15 सेप्तेम्बराव सानसेनि हाबाफारिजों खुंजागोन। बेनि थाखाय बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावबाय होननानै कक्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गाहाय नेहाथारि थ्रिलियास बसुमतारिया मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों। रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरनाय बायदिब्ला गाहाय नेहाथारि महरै देरहासार नार्जारी, लेङाइ गाहाय नेहाथारि महरै उषा देवी ब्रह्म, लेङाइ आफादगिरि महरै नवराज नार्जारी, बाथ्रा दान्थे महरै दानसोरां ब्रह्म, गेलेमु नेहाथारि महरै जेम्स इस्लारि, प्रसेनजित नार्जारी, नीलकमल ब्रह्म, हारिमु नेहाथारि महरै दानसोरां ब्रह्मखौ लानानै गासै 9 बिजाथिफोरखौ फोसावनाय जाबाय होननानै फोरमायहरो।
मख'नाय जायोदि क'क्राझार सरकारि फरायसालिमानि 15 सेप्तेम्बराव खुंजानो गोनां फरायसालिमानि बिसायख'थियाव गासै सा 2000निबो गोबांसिन फरायसा फरायसुलिफोरा फरायसालिमानि आयेन आब्रुथिखौ मान होनानै फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम खुंजानो गोनां फरायसालिमानि बिसायख'थियाव बयखौबो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होफैनो बसुमतारिया खावलायहरबावदों। बावैसो सान सिगां आसाम सरकारा गोजौ आरो गेजेर फरायसालिफोराव टेट उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरखौ फोरोंगिरिनि मासियाव थिसनथाइ होनायनि फोसाव बिलाइ फोसावनायनि हेंथायै दुलाराय बिटिएडि गोजौसिन गेजेर फरायसालिनि थिखा बिफानाव फोरोंगिरि मासियाव साख्रि मावनाय टेट उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरखौ फोरोंगिरिनि मासियाव थिसनथाइ होनायनि फोसाव बिलाइ फोसावनायनि हेंथायै दुलाराय बिटिएडि गोजौसिन गेजेर फरायसालिनि थिखा महरै फोरोंगिरि मावनाय फोरोंगिरिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गोजौ आरो गेजेर फरायसालिफोराव फोरोंगिरि मासियाव सरकारा टेट उथ्रिसार जानो हानाय फोरोंगिरिफोरखौ फोरोंगिरि मासियाव थिसननो नाजानायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै थिखा बिफानाव फोरोंगिरि मावनाय फोरोंगिरि गौथुमा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों दि आसाम सरकार आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि दिथागिरिया थाबैनो टेट उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरखौ फोरोंगिरि मासियाव थिसननायखौ बन्द खालामनांगौ आरो कन्ट्राक्चुएल थाखोआव फोरोंगिरि मावनायफोरखौ रेगुलार खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बाबुबिल गामियाव रेल लामायाव सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांनो हानाय जाथाया ओनसोल नाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै सुबुङा हाफ पेन्ट गाननाय आरो टि सार्ट गाननाय होनना रेलवे पुलिसनि शिलंआव फोरमायबावदों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि मावखुलियाव साफाई अभियान हाबाफारि मावफुंदों। 15 सेप्तेम्बराव क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बिसायख'थि टेट फोरोंगिरि थिसननायाव दुलाराय बिटिएडि गोजौसिन गेजेर फरायसालिनि थिखा फोरोंगिरि गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों आरो गसाइगाव रेल लामायाव सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।